बेखौबो जोंबो बिखा गाबगोन जोंनाबो बिखाया गावगोन थिग बेफोरबायदिनो आब' मादैमोन आयंमोन बेसेबां दङ जों इसेबां बुंनोबो रोङा ओमफ्राय जोंनाव इसेबां बुंनायनि एक्सपिरियेन्सबो गैया जोङो मिनिहोनो मोजां मोनो मानसिफोरखौ थ' आं दिनै मोनसे आं बयखौबो माने सिनायथि होनो सानदों आरो जोंनि इउटुबनि जानानै ओमफ्राय गिबियावनो आङो बयखौबो जोंनि जेसेबांनाखि बर' इउटुबार दङ आं बुंनि दिनै जोंहा आदा आलफ्रेदा आउट अफ इन्डिया दंहैयो बिथाङाबो जोंनो हरदों नोंथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच आदा आलफ्रेडखौ बयबो अननानै खुलुमहरदों आदा आलफ्रेडा जोंनो हरदों बिनि उनाव जोंहा इंलिस मेकारजोंसो मिथियो बिथाङा फारसेबो फैनो हागौ खोमा जों बेखौ मिथिया खिन्थु जोङो जोंनि इउटुबनि थाखाय जोङो बेखौहाय इउटुब सिमावहाय गाव बिथाङाबो डनेसन खालामदों थेंक इउ स' माच एन्ड बेजों लोगोसे जोंहा गोबां जेसेबां बर' इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो मादैमोननि जानानै आरो जोंनि इउटुबनि टिम जानानै ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा जोंनि इउटुब टिमावहाय एक्ट्रेसफोरबो माखासे दङ बिथांमोना पार्सेन्टबो फैनो हागौ खोमा जों बेखौ मिथिया ओमफ्राय बिथांमोनाबो नोंथांमोनाव अनसुंथाइ हरदों नैबे जोंजों फैनायावबो बिथांमोना हरफाबावदों ओमफ्राय बिनि उनाव बिथांमोना एक्सट्रा फैगोन खोमा जों बेखौ मिथिला ओमफ्राय फैबावगोन आन्दासाव ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आङो गेमसिनाव हरबावदोंमोन ओमफ्राय गेमसिया आरो मोनसे नोंथांमोननो खिन्थाबावनि गेमसिया नोंथांमोननि थाखाय ड्रेसनि एसे अनसुंथाइ हरबावनो हागौ बे खोथाखौ बुंदों आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे दायो आं गिबियावनो सिनायथि होनि फंबाय जोंहा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनि नामा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनि नामा नालि सानफ्रामबो खिफिबाय थायो उनजोंबो सिगांजोंबो खिफियो उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा आदा इस्लारि दङ देरहासार इस्लारि फैदो नै खुलुमबाय आदा देरहासार इस्लारि एन्ड बेजों लोगोसे जोंहा दङ एनएटिएम जेबो दं नै बेखौनो सिनायजोबखायो अके सिथाव खावनानै जायो आरो बेजों लोगोसे जोंहा गोरबो खुंगुर खाम गोरबो खुंगुर दं बेनावबो चेनेल दङ एन्ड ओरै पुवार ब्लग दङ नैबे पुवार ब्लग नैबे जाहैबाय दैमु बसुमतारी बिराद जावो बियो मानसिखौ थाम्फै खबथारनानै जाग्रा बियो थाम्फै खबथारनानै जायो ओमफ्राय बेजों लोगोसे दङ जोंहा दा बर' राइडार बिथाङा मट' ब्लगार खालामो गोजान गोजान जायगाखौ बियो देखायो बेखौबो आं सिनायथि होबाय ओमफ्राय बेजों लोगोसे कक' बर' एसामिस चेनेलनि बिथाङा एसामिस चेनेल बिथाङाबो बिराद गोजान गोजान आंजों दाखालि सिक्किमाव दङमोन नोंसोर नुदों नुवाखै सिक्किमनि भिडिअ सिफुंखौ सुवा सिफुंखौ सुवा ओमफ्राय नै बे बिथाङा एसामिस रावजों बानायो नाथाय मानसिया जोंनि बर'आनो एन्ड बिथाङाबो जोंजों लोगोसे जइन जाफैनानै नोंथांमोननो अनसुंथाइ होफैखादों थेंक इउ स' माच आरो लोगोसे जोंहा प्रान्जल ब्रादार होनबाय नायल' नै आब'मोन मालायबावदों नायल' जाल' मदद जांगिला जोहोलाव दासिमबो सेंग्रायानो दं हाबा जायाखै गोबाव समनिफ्राय जों सानैजों फनावल' रायलायो प्रान्जला जोंनि गुरु गासैनिबो मोगथाङाव नुफेरलायाखै दिनैहाय जों लोगो मोनबाय आं खनसे गोबानो हामबायसै ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा दंबावो फंबाय नोंबो बुंनानै लादो सुनिल बिनि नामा ओमफ्राय सुनिल बर' बिथाङाबो फिसा फेनला बिदिनो हानायमानि भिडिअ खालामो नाजायो देखायो जिखुनु गैया माने गाहाम गाज्रि ओमफ्राय जोंहा सासे थाखुमाबावदों बैनि नामा डेभिड बिनाबो चेनेल दङ नायदे गोसोआव थांना थायाखैब्रा ओमफ्राय लोगोसे नै जोंहा बस दं जोंनि बस बिना गिरिदार चेनेला बिथाङा हिन्दीयावबो खालामो बर'आवबो खालामो जौगागासिनो लासै लासै मानसिया खेबसेनो जौगाखाया आब' मादैमोन खस्थ' नांगौ इउटुबाव फैनोबा बिराद खस्थ' नांगौ आंखौबो गोबां रायजो राजाफ्रा जों बयखौबो अनसायनानै जोंखौ दिनैसिम बे लेभेलाव दोनबाय बयखौबो खुलुमबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय हामबायसै ओमफ्राय आङो आरोबाव मोनसे खोथा बावलांबावदों जिथुनाखि बे जोंनि इउटुबार टिमावहाय गोबाङानो जोंनिनो नायगिरि फेन्सफ्रा जोंखौ मोजां मोनग्राफ्रा जोंखौ बेंटलाव लोगो मोननानै नै आदा बेखौ गारि भारानि थाखाय लां होननानै जोंनो एक्सट्रा फैसा हरदों बयखौबो थेंक इउ स' माच बिथांमोना जोंखौहाय गारि भारानि थाखाय एक्सट्रा हरदों एन्ड बेजों लोगोसे फंबाय नालियाबो जोंनो गारिखौ माने जोंनो बाव फैनायनि थाखाय रायज्लायनानै होबाय थेंक इउ स' माच नालि फंबायनिसिम ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि वाट्सएप कन्टेक्टआव थानाय
जेसेबांनाखि जोंनि लोगोफोर बिथांमोनाबो गोसो गुदुं जानानै नोंथांमोननिसिम अनसुंथाइ हरदों थेंक इउ स' माच जायफ्रा हरबाय रायजो राजाफोर नै गासैबो जों रायजो राजानिफ्राय जोंबो साबायखर थ' जोंनि सिनायथि होनाया बेसिनोसै आबौमोन ओमफ्राय नोंसिनिफ्राय माबाफोर बुंनो गोनांफोर दंब्लावोबा भिडिअनि गेजेरजों अननानै एसे फोरमायहरदो जोंबो गोजोननाय मोनगोन दे आब' औ गासै जिखिना इउटुबार जोंनि बर' चेनेल दं बयखौबो हांख्रायदों बयखौबो बरायहरदों जाय मानसिया दिनै गासैबो जोंनो अनसायहरदों जोंनो दिनै उदैनि फारसे उखैनायखौ बुंहोदों बिनि थाखाय जोबोर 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 सोरबा रोजा रोजा साबायखर थाबाय बिनि थाखाय जों जोबोर गोजोनदों दिनै जोंखौ बयबो बर'नि फिसाया जोंखौ बेयावदि जों बर'फोर दं होननानै बयबो जोंखौ नायफैदों बेनिखायनो जोंना हाजार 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 साबायखर हरदों जाय मानसिया जोंखौ मिसआन्डारस्टेन्डिं जानानै खायसे बाथ्राया खायसे कुइसन होदों खायसे इउटुबार सेंग्राया बेखौबो फंबायखौ होनहरदों जाहाथे नोंबो जेरै इसोर इउटुबारनि सेंग्राफोरा गासैबो फैदों नोंबो जोंखौ बिदि नायलां होमबाना मिथिगोन गासैखौबो साबायखर बावहरबाय इउटुब चेनेलनि मानसिखौ मा नाम मोनथाय नामा सेंग्राना प्रकाश नार्जारी फंबाय नोंखौ जोङो रावखौबो इउटुबारखौ जों लिंहराखै रावखौबो गेदेर गोलावफोरखौबो जों लिंहराखै गाव गावनो फैनानै जोंखौ भिडिअआव नुनानै गासैबो इयाव जोंनो हेफाजाब होफैदो बा अनसुंथाइ होफैदो नोंबो जेनेका बयखौबो नुनानै नों किसुमान कुइसन सोंदो आंखौ लिंहरनो हायामोन नामा आंनो खोथानो हायामोन नामा होनहरदों नों फंबाय इनि थाखाय जोङो दुखु नांदों मानो होनबा जों नोंखौ लिंहरनो खमाय गैया मानो होनबा जों नामबो मिथिया इसिबां जि बर' गथ' इउटुबार दं नोङो जोंखौ होनबाय थादो खिन्थु जों मा दुखुआव दं नों बेखौथ' मिथियाखै फंबाय दिनै नोङो जोंखौ बारे बारे होनहरदों आं गैयामोन नामा जों गैयामोन आं गैयामोन नामा आंखौ लिंहरनो हायामोन नामा नोंसोर होननानै दिनै बारे बारे होनहरदों सोरनिबा सोरनिबा नाम लाबाय दं नोङो गासै इउटुबारखौ रावखौबो लिंहराखै फंबाय नोंबो जोंखौ नायदोंब्ला बिब' बिमा दं बिदा बिनानाव फंबाय बिबाजै दं होनना मिथियोबा नोंबो फै खाथियाव नायनानै थां मेगनखौ खनसे फिदिंलां होनबाना मिथिगोन जोंनि कन्डिसना मा नों बारे बारे बेखौनो कुइसन खालामदों जोंखौ आंखौ लिंहरनो हायामोन नामा बिदि कुइसन खालायदों आं दिनै नोंखौ निजिनि फंबाय बायसा साननानै होनहरदों माने जों ओरैबायसा दुखुआव दं फंबाय नोंखौ मा लिंहरनो जों बयखौबो रावखौबो लिंहराखै इनि मानसिखौ जोङो बयबो जोंनि भिडिअखौ नुदों निउसखौ नायदों चेनेल नायदों जाय नुदों इमान गोजान गोजाननिफ्राय फैदों नों खासे न' सिङाव जनानै एसि रुमाव जनानै जोंखौ बार बार कुइसन मानो खालायबाय थादो नों मा बर'नि फिसा नङा नामा नोंबोथ' बर'नि फिसा जोंखौ मिथिनांगौमोन नोङो हाजार बार नोङो बयखौबो कुइसन खालायदों उमुगा फैदोंमोन आंखौ लिंहरनो हाया नामा आंबोथ' भिडिअ खालायो नों बिदि होनदों खिन्थु जों जोबोर दुखु मोनदों फंबाय जोंहा न'बो गैया बांबो गैया जों गथ'फोरखौ लानानै माबायसा थादों नों बेखौथ' खनसेबो सोङाखै नों खिन्थु कुइसनाव हाजार बार कुइसन इउटुबारानो जा माबायानो जा बयखौबो नोङो अबजेक्सन खालायदों बा सोंख'दों नोङो सोर मा होदों होआखै माबादों बेखौ नोङो बारे बारे कुइसन सोंदों जोंनाव नोंनि नाम्बारबो ना नोङो गोदोर माबा मन्त्रि एमएलए मोन नामा फंबाय जोंना जुदि गोरोन्थिबो जादोंब्ला निमाहा होदो दे फंबाय जों लिंहरफ्लाङासै नोंखौ बेनि थाखाय खुलुमहरबाय नोंखौ जोङो